बेबो मा सममोन ना जाय समाव जोंहा नखराव बेमार आजार जायोब्ला जों ज' जाजाय नायोमोन गामियाव सोरबा बेमार जायोब्ला जोङो ज' जाजाय खबर लानो थाङोमोन नाथाय दाना सोरबा बेमार जायोब्लाबो हारसिङै थायो सोरबा बेमार जायोब्लाबो डक्टर्सफ्रा फाइनान्स लांफायो हारसिं थानांगौ ना दानि बेमार एसेबां सोलायबाय दानि समा आगोलाव गथ'फोरा गावनि बिमा बिफानि आसियाव हमै हमै थाबायनो सोलोंोमोन गावनि बिमानि आखायाव हमै हमै थाबायनो सोलोंोमोन नाथाय दानि गथ'आना मबाइलनि किपेडआव थुयै थुयै मबाइलखौ सालाय सालाय थाबायनो सोलोङो रायज्लायनो सोलोङो साननैसो आगोलाव स्कुलाव मबाइल्सफोर लाङोब्ला गथ'आ जुदि मबाइल्सफोर खावनानै लाङो बिमा बिफानि अब्ला फोरोंगिरिया मा खालामोमोन गार्जेन लिंहरोमोन नोंनि गथ'आ मबाइल लाना फैदो नाथाय दाना गथ'नो मबाइल होनो थाखाय फोरोंगिरियानो बाध्य सोरखारानो बाध्य दानिया गथ'नो मबाइल हो मानोना अनलाइन क्लास बेसेबां सोलायबाय समाजा बेसेबां सोलायबाय समया 2-3 बोसोरनि गेजेरावनो बेसेबां सोलायबाय आरो फैगौ समाव बेसेबां सोलायगोन जोंनि जायगाया जोंनि समाजा बेसेबां सोलायगोन सब फिसा फिनला बुस्थुनिफ्राय जों बायनांगौ दानिया सब जिरादा बेसेना बांलांबाय थादों एन्ड सब जिरादखौनो बायनांगौ मोनसे समाव अक्सिजेनखौ बायनांगौब्ला नाय अक्सिजेनखौबो जुदि जों दा जेरैबायदि हां लाबाय थादों बे अक्सिजेनखौबो जुदि जों मोनसे समाव बायनो गोनां जायो अब्ला मा हालोद जागोन जों साननानै नाय आइ थिंक बेबो फैगोन मोनसे समाव बे अक्सिजेन बायनाय समाव मोनसे समाव फैगोन मानो होनब्ला गोबां साइन्टिस्टफोरानो माबा होबाय थादों ना इनफरमेसन होबाय थादों जि मोनसे समाव अक्सिजेननि खमि जागोन होननानै मानोना जों बिफां लाइफां गायाखै एन्ड जोंनि जायगायावथ' दाबो दं नाथाय गुबुन जायफ्रा सोहोराव थायो बिसोरनि जायगायाव बिफां लाइफाङा बहुत खम एन्ड आइ होप बिसोर माब्ला बुजिगोन माब्ला बिसोरो बिफां लाइफां गायगोन माब्ला आरो माब्रै गायबावनो बिसोरनि जायगायाव गायनो हायानो गैला जायगायानो गैला बिल्डिं न' लामा बुहुमा बेसेबां गुबुंले जाबाय बास आं दिनै गोसोआव जा दं बेखौ शेयार खालामनोसो आं भिडिअ बानायदों एन्ड आंहा दिनै जेबो मोनसे मटिभ गैया आं गोसोआव मोनसे दुखु मोनदों गोसोआव मोनसे सानखांनाय फैदों जे इन फिउचार जोंहा मा जागोन जोंनि गथ' गथायफ्रा मा जागोन साननो गोनां फैदों एन्ड हागौमानि जों गावनि जि नेचार बेखौ मोजाङै लाखिनो नाजा बिफां लाइफां गाय एन्ड सेफ वाटारखौ जोंनि जायगायाव गोबां जानला मानला जों बाहायो नाथाय हाजो साइडथिं थाङोब्ला दैखौ बेसेबां गोजाननिफ्राय रोगानो गोनां जायो दैखौबो सेभ खालाम एन्ड बिफां लाइफांखौ नों जुदि दानोब्लाबो फांसे दानोब्ला आरो बिनि सोलाय आरो गाय बिफां एन्ड न' रुमफोराव रुमफोराव इनडोर प्लान्टफोर लाखि लाइक गोबां जा इनडोर प्लान्टसफोर दङ जाय जोंनि एयारखौ पिउरिफाइ खालामो जोंनि अक्सिजेनखौ पिउरिफाइ खालामनो हायो बेफोरबायदि गोबां जा इनडोर प्लान्टस दङ जेरैबायदि स्नेक प्लान्ट जाहैबाय ओमफ्राय जेट प्लान्ट जाहैबाय जिजि प्लान्ट होनना बुङो एन्ड सेन्सिबेरिया एन्ड इग्ल'निमा एन्ड एल'भेरा गोबां बायदि प्लान्टसफोर दङ जाय इनडोराव लाखिजायो ओमफ्राय बेफोरो जोंनो मोजां मोनसे अक्सिजेन जोंनो होयो स' आइ होप नोंसोर बेफोरखौ खालामगोन एन्ड बास दिन भिडिअ बेसेबांसै फिन लोगो मोनफिनगोन बिनि मिजिंजों दिन भिडिअ बास एसेबांसै खुलुमबाय